फेस्टिभेलखौथ' जोङो आपत्ति खालामबोबाय थादों। थांनाय दाख्लै इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल बिथांमोना खुंबाय। बेवहाय बाजेटआनो 25 crore फैसाखौ बे फेस्टिभेलाव गारनायनि माबा अर्थ दं नामा? आरो फेस्टिभेल खुंनानै रायजो राजाफोरखौ बे जिथुनाखि यां जेनेरेसन बे सेन्टिमेन्ट एक्सप्लइटेसन बे कालचार मोजां मोनग्राफोरनि सेन्टिमेन्ट एक्सप्लइट खालामनानै गावसोरनि जिथुनाखि बेर्थता बै बेर्थताखौ माने दोनखोमानो थाखाय बिथांमोना टाइम टु टाइम बेबादि मेला खुंबाय थादों। आरो बे मेला खुंनायनि गेजेरजों बिटिसिआव खुनु धरनर राजुआ मोनसे उन्नति जाया। बेखौ जों सदाय रायजो राजानि खाथियाव बुंदों। 25 crore नलेज फेस्टिभेलाव इउनिभार्सिटिया बाजेट खालामनानै खुंबाय। बेजों मा लाब जाखो मा लाब जायाखै रायजो राजाया दिनैनि दिनाव बयबो सचेतन जाबाय। कनसियास माने बिटिसिनि कनसियास रायजो राजाया बेखौ दा बुजिनो हाबाय आरोखि। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।